दसथाना मानसि फैसिगोन र' आबै दंफायो आंजों र' रावबो फैथ'वाखै सासेबो गैथ'वा माथो बोरो दाबो फैया 1 मिनिट नेनां र' 23 सेकेन्ड मानसिफ्रानो गैला नालाय साबस्क्राइबारा फुरानाफ्रा देखायहैला बिसिनाव थांला फुराना बायदि जाबाय नालाय सासे फैबाय सासेल' लाइभआ आंना लाइभआव रावबो फैला बे सासेयानोथ' सोर फैबाय साबा फैबाय आबै साबस्क्राइबारा फैनो नागिरला नालाय हाय फैलायबाय ना नोंल' फैयोलै आंखौ नायनो सासे चेनेल दं बेनाबो आंनिबा ओंखायनो फुड चेनेल लिरनाय दङ मोजां खबर नोंना मा खबर नों ओमफ्राय नेलायलायबाय थानांगौसो फैला रावबो फैला आं बायो लाइभ थांनो ओंखायनो गोबाव जाथारबाय नालाय चेनेलानो इउज खालामिया आब' फुड ब्लगफ्रा लाबोदो होननानै जानानै ना आंना जायै उदैयानो मा जानानै दङ उदैयानो हजम जायाखै दिनैनि जानायाथ' जानायल' आंनाथ' दाना अमा बेदर आं गाबोनहाय नोंसिनो माबा मोनसे भिडिअ लाबोगोन दाख्लैहाय APSC पास जानाय सासे मुकुल होननायहाय बेखौहाय जों दिनैहाय जोंनि माबायावहाय आलासि फैदोंमोन नालाय ओंखाम जानो थाखाय थ' बेखौ आं एसे ब्लग खालामदोंमोन गाबोन देखायगोन आं नोंथांमोना मिन्थिखादों जानांगौ हाय मेडाम हाय सन्जुक्ता लाइभ फैबाय आंखौ रावबो नायला मिन्थिबाय ना मानसिफोरनाव थांला नामा माबा नटिफिकेसनानो सासेया आं 10 मिनिटल' लाइभ थांगोन 3 मिनिट जाबाय नेबावनांबायसो मानसिफोरखौ दसे एक्चुअलि नटिस होग्रोनांगौबा लाइभ फैगोन होननानैहाय गायत्रि मा खबर गायत्रिसो होनलांबाय जयन्त गयारिखौ मोजां आगै नोंनालाय मा खबर हाय सोर तामुलपुरनि दं बाक्सा उदालगुरिनि बे तामुलपुरनिनो गोलैयोदां तामुलपुरा बाक्सायाव गोलैयोमोन ना ओमफ्राय बिनिफ्राय डिभाइड जानानै तामुलपुर थांबाय दा आंना नेटानो जायालै फाग्लासो नेटा जाया नामा नेटा स्ल' आंनाबो नेटा एकदम स्ल' फनाथ' जेबो बोख'नो हाखाया नेटखौ जिनिसा आं न'आव वाइफाइ इउज खालामनायखायसो वाइफाइ गैयाबाथाय जाखालाबो माहाय सोर फैदों बेखौबो नायनो मोना दे आङो क'क्राझारनि आगै नोंसोरो बबेनि सानैल'सो दङ आंनाव लाइभआव मा
नै जोंना आबैया आंजों थाफागासिनो दङ हाय होनहरदे आबै हाय आबौफोर आबौल' जायो नामा आबैबो थायोना आबैफोर आबौफोर बिदिनो नायबाय था जोंनि जारुनि भिडिअखौ माबा उदालगुरि उदालगुरिनाव बहुत लोगोफोर दङ उदालगुरिनि दसेनो थानोसै 10 मिनिट थानानै थांसै लाइभखौ नों खेबखायाखैना आङो दहायल' खेबदों मालाय गाहा साफा देरनानै थाबावदोंसो आबैया आंनाव नोंनि नटिफिकेसन फैयोथ'नो नोंनाव फैयो जानो हागौ मालायफ्रा नों नायजेनबाय नालाय ओंखायनो नोंनाव फैबायदां नटिफिकेसना आं दा खिन्थु आंनाव साबसक्राइबार दंबाबो दा साबसक्राइबारनाव नटिफिकेसन थाला आंनावहाय 20%ल' साबसक्राइबार नायो आरो बाखि 80%नाहाय बायरानि गोदानफ्रासो नायो मा दा नटिफिकेसन थांलानो होनजायो जा आङो 2 बोसोर जाबायना इउज खालामैया गेजेराव मोनसे मोननै भिडिअ हगारदों बाट बेदिजों जेबो खामानि होला इउटुबाहाय बिदिनो जाबाय आरो मा ओंख्रि संखो नोंस्रा 7था जाबायना ओंख्रिफ्रा मा बे जयन्त होननाया नों बहानि होननाया आं क'क्राझारनि होनदोंना आङो दहाय नाथाय आङो जोनोम जायगाया आंना चिरांसो बावदों बेखौ खोन्थानो बाहाय थाबाय थानायखाय बाहाय क'क्राझाराव थाबाय थानायखाय क'क्राझार जोंना न'आ मोननै नालाय ओमफ्राय आङो जोनोमखौहाय चिराङाव जादों आरोना ओमफ्राय क'क्राझाराव थायो क'क्राझारावबो न' दङ जोंहा बेनि थाखाय जों क'क्राझाराव बांसिन थानाय जायो आरो फरायनायनि थाखाय बाहाय कलेजफ्रा बाहायनो जोब नालाय नांगौ खामानिफ्रा बाहायनो जाजोबो आरो ओमफ्राय 3 नायगासिनो दं रावबो मेसेजबो हरा माबो हरा ओमफ्राय आं मा रायलायनांगौ नोंसोरजों दे फन फैदोंदां आबै नोंना बाय दं आंजों दं आबैया गैया थेंक इउ आगै जोंसार सना नामाबो जोंसार सनाखा नामा जबरदस्ति होनखागोन आरोना सना खिथु उनावहाय ट्रिक्स आछाय जोंसार सना बेसेबां इयार जाखो आब'ना होनदों अबे आंनि बैसोआ ना माया इयार जाखो होननानै आङो दे आं क्लियार सोंहर बैसोआ बेसे ना मारै नै जोंना आबैया बोरमा फाननायनि दावराव जागासिनो दं गामिनि बोरमा नों इयार्सआ आंनि इयार्सआहाय आं बहुत गिदिर नोंसिनि माने आं 12नि उनावहाय मोनसे कर्स लादोंमोन बिनिफ्राय आं जब मावदों एयारलाइन्सआव मावनानैसो आङो
जानाय नङा एफा उन्दै हाया खस्थ' मोननानै फैफिननानै लेखा फरायफिनदों आङो डिग्रि आरो डिग्रि खेब पास जानानै आरो बोसोरसे मावबोदों मावनानै दा MA खालामदों आं दा माबा इयार जाबाय 28 रानिं जाबाय नोंसोरो खय बोसोर नोंसोर उन्दै जोबदां 28 years रानिं जागासिनो दं आङो एबारहाय आङो आंनि नभेम्बरावहाय आङो 28 कमप्लिट जागोन आंनि चार्ट सार्टिफिकेटनिया नकलिसो आं सार्टिफिकेटआव एसे देरसिन 23 आंनि फंबायनि एज आंनि फंबायाबो 23 24 रानिं आरोना 2000आव जोनोम जानाय दा नोङो बाहायनो आरो हयथ' थाङाखै दङ गाबोन थांगोन ओमफ्राय नोंहा बायसो फैनानै रायलायफैबाय आरो आरामनो बेहा इन्ट्रेस्ट मोनथारो आबैया नायनो बिदिखौ आंनि भिडिअ नायनो बिगासिनो दङ जों लाइभ थांखांबाथाय आङो आब'आ बहानि आङो माबानि आंनि जोनोम जायगाया चिरां ओमफ्राय खिन्थु जोंना न'आ क'क्राझारावबो दं नालाय थ' जोङो क'क्राझारावबो थायो आरो ओमफ्राय क'क्राझाराव आं बांसिन थानाय जायो आं उन्दैयावथ' हस्टेल थाबोखानाय ओमफ्राय नै लास्टआव क'क्राझाराव थाफैबाय क'क्राझाराव फरायबाय थायो नालाय दा बिदिनो जायो दे नोंनि गोसो नों फानोबा फानग्रोदो ओमफ्राय नों मा फाननायनि खोथा रायलायगासिनो दं बाहाय गय फाननो ए गय आं बोरमासो सानदों गफुर आच्छा गफुर नों मुकुल बसुमतारीखौ सिनायो नामा दाख्लै नोंसिनि साइडनिफ्राय गफुर साइडनिफ्राय गफुर ना तामुलपुर बिदिनो आं दहाय खोनानायावथ' बिथिंजायनिनो माबाना APSC पास जादोंना बियो सिनायोबा नोंसोर मिन्थिखागोनदां जोंहा ब्रयलार बेदर याम जों आंनो सामफ्रामबो ब्रयलार जायो मा रावबो नायफैथारलाब्रा नोंनि लाइफखौलाय नोंलाय अन्थाव बाथावथार आं दुखु मोनो रावबो नायथारा आंखौ लोगो दङ ए आबै नों एसे रुमाव रायलायहैलाय बिसोर दे मुकुल बसुमतारीमोन नामाथाय मुकुल ना बर'मोनथाय जिखुनु बे APSC पास जादों दाख्लैहाय बेखौ दिनै थारमाने ओंखाम जाहोदोंमोन जोंहा लेंहरदोंमोन जोङो न'आवहाय आंनि नों माबानि लोगो नालाय बेनि थाखाय जों लेंहरनानै आलासि ओंखाम जाहोदों आरो ओमफ्राय भिडिअ कुइसन एन्ड एन्सार सोंनो सानदोंमोन बाट सोंनाय जायासै बिसोरबो बिराद एफा गोजाननिफ्राय फैदों लोगोफ्रानो जा लेंहरो बेबो लेंहरो बिनि थाखायनो थांथोंसै आलो लोगोफोरजों होननानै नै लाखिबाय थाला होननानै ओंखाम जाखांनानै थिनहरबायबो डाइरेक्ट सनापुरनि नामा बे मानसिया सनापुरथिंजायनि दां बे मा गोलैयो बेखौनो रायलायगासिनोमोन तामुलपुर गोलैयो ना मा जायगा गोलैयो होननानैहाय गफुरथिं थाङो बिदि होनलायलायनायखाय नों नेटाव नायबा मोनगोन बेखौहाय मुकुल बसुमतारी एकाउन्ट्सआव मोनदोंदां एकाउन्ट्स अफिसार मोनदोंदां दाख्लैनियावहाय रेंक बर'फोराहाय बिसोर बुरजायानो मोनखादोंमोन एबारहाय थांसै आङो बन्द' खालामसै आं 2 मिनिटनि उनाव ओंखाम जाहैनोसै 7टायाव नोंखौ आं जिखुनु थांनोसै लाइभ आङो एभ्रि सानडेआवहाय खेनसे लाइभ फैगोन एबार नटिस होखागोन आं खयथायाव फैगोन होननानैहाय लासै चेनेलखौ ग्र' खालामलांफिननो ट्राइ खालामगासिनो दं आं कन्टिनिउ भिडिअ आपल'ड खालामनानै दाथ' भिउसानो फैखाला आंनाहाय जा खस्थ'जोंसो मोनखायो मानेकि इभेन द' साबसक्राइबार नुदोंबाबो साबसक्राइबारा बिसिनाव जेबो नटिफिकेसन थांला आंनि नोंसोर जुदि दिनै नायजेनदोंबा नोंसिनाव थांबाय थासिगोन बाट खावसेफोरनावथ' थांलानो आंनि एलगरिदमावथ' माने माबा एनालिटिक्सआवथ' 80%आवनो थाङा जेबो आंनि साबसक्राइबारफोरनावहाय आरो आंनि चेनेलाहाय दा एकदम निउ जानानै दङ नोंबो दिनैसो फैदों होनबा नोंबो निउ साबसक्राइबारसो फुराना साबसक्राइबारफोरनाव थांला आंना फुरानायावहाय एकदम माबाबाबो माने नायबाबो अबा जा भिउस जा साबसक्राइबार दङ बिदि नुगोन खिन्थु आंनि साबसक्राइबारा खामानि होला आरोना दा रावनावबो नुहैला
बिदिनो जानानै दं थारमाने एकदम चेनेलखौ बुंनो थाङोबा आं निउ स्टार्ट खालामफिननाय बायदियानो जायो इभेन थ' आंना साबसक्राइबार दङ बिदि ओमफ्राय आंनो चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आगैया गोदानबा थ' आङो दिनै रावबो गैया लाइभआव माथो बिनि थाखायहाय थाब दसथा आङो नेक्स्ट सानडेआवहाय एभरि टाइम लाइभ फैसिगोन एबारनिफ्राय मोजां फैगोन आं प्रपार इकुइपमेन्टजों एबार फुरा लाइट रिं लाइट होलायनानै फैगोन आङो बेनि थाखाय दा गुड नाइट गाइस मोजाङै मोजां सिमां नुदो दासो 6 जन फैफिनबाय ओमफ्राय माने काउन्टेबोलखा आरोना आंना साबसक्राइबारा खयजन फैगासिनो दं 1 फैदों 2 फैदों 3 फैदों 4 फैदों होननानै मिन्थिलायनाय 6 जन फैयो थांफिनो आबैयाबो नेगासिनो दंथारो बेहा एकदम न'नि मानसिफ्रा दिनै खयजन नायदों बेसोरल' नायदों बिदि ओंख्रिया जोंना दहायहाय माबामोन अमा एवनाय माबाजों अलकबिजों मटरजों बिनिफ्राय जों नाजों बेसर बेगरजों जेब जेब बिदै संनाय ओमफ्रायहाय सालाद ओमफ्राय दालि बेमोन ओमफ्राय बेनो आग्लायजोबनाय दोनसां दे गाइसमोन थेंक इउ फैनायनि थाखाय आंखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थांलायलायनोसै नेक्स्ट टाइमाव फैगोन आङो एबारहाय कमिउनिटियावहाय आङो माबा होगोन नटिस होगोन खयथायाव फैगोन होननानैहाय लाइभखौहाय सानसे सिगां नटिस होगोन आं गाबोन एथ' टाइमाव लाइभ फैगोन होननानै जुदि एसे इन्ट्रेस्ट दंबा नायहैबानो जाबाय बेनि थाखाय बाय बाय गाइस गुड नाइट दोनबा थानोसै एबारहाय